18 निफ्राय 25 बैसोसिम जि सम थायो बैफोर समाव जों ओरैबायदि बाथ्राफोरखौ नुनो मोनो। नोंथाङा बे बाथ्राफोरखौ साननानै नायजायो। गार्लफ्रेन्ड, बयफ्रेन्ड, ब्रेकआप, पेचआप बायदिसिना बेफोरबायदि बाथ्राफोराव नोंथाङा गोग्लैब्ला नोंथांनि गासै गोसोआनो बेयावल' थागोन आरो इयुननि थाखाय जेबो साननो रोंनाय नङा। बेखिनि समाव माखासे मुवा बेसाद एबा माखासे मानसिफोरखौनो नोंथाङा टेम्परारि एबा दान्दिसेनि थाखायल' मोनगोन, जाय थांनानै गावबा गाव लामा लानांगौ जायो। थाङै थुङै नोंथाङा हारसिङै थालाङो आरो लास्टाव मात्र नोंथांनि दावगानो हानायाल' थाहैयो। माखासे समखौ जों ओरैनो बेरायथिंलाबायनायाव बारग'होयो, नाथाय बेफोर समखौ जोङो माबा मोनसे गोदान सोलोंनायाव बाहायोब्ला साबसिन जायो। जिउआव खामानि मावनाय आरो सोलोंनायाव माब्लाबाबो फुरायै दागोजोन, फुल स्टप दालागाय, सोलोंनायखौ दागार। बेबायदि समाव हर्मनेल चेन्जेस जायो, थिग दं, थेवबो गोसोआव जा फैयो बेखौनो मावनो दानाजा, नङाब्ला इयुनाव गोथौवै साननो हानाय गोहोआ खम जालांगोन। नोंथाङा जुदि बेबायदि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ इउटिउबाव साबस्क्राइब खालामनानै लाजायो।